नै लोगोफोर दैलांनि फिथाइखौ नोंसोरो मिथिगोन ना मिथिया बेखौ बाजाराव बेसेबा जायो लोगोफोर दै बाजाराव बेसेबा मानसिफ्रा बायनानै जायो नै लोगोफोर बे फिथाइखौ मिथियाखै नोंसोरो नै बे फिथाइया नै बियो जुम खालामना माब्लाबा फुरगे जायो आरोना बे फिथाइखौ जागोन ना जाया लोगोफोर नोंसोरो नै निउरि होनो बिखौ लोगोफोर निउरि मानसिफ्रा बेसेबा जाखायो बिखौ लोगोफोर जोंहानाव दंफां दङ नोंसोरो फैनानै जाफैब्लानो जाबाय दा माइ गायनाय दिनावनो जायो आरोना बिखौ दा माइ गायनाय बोथोर जासिगोन नालाय दा मेल्ला थायखादों लोगोफोर ओइजाबो मेल्ला थायदों आरो गोजौफोराव जुम खालामनानै देखायबाय आं नोंसोरनो लोगोफोर दै नै बे फिथाइया लोगोफोर नै मानसि जाब्लानो माने बाथ'आबो जाफैजोबसिगोन आरो लोगोफोर बेनिखायनो जोंहा खाथ'वाखै दांथ'वाखैनो दै